दा फैसाखौ मोनलांबाथाय होसिगोन आरो रायजोफोरनो नै सनाफोरा जि मोजां मोजां आरो जोंहा माने बेफोर गाननो केपासिटि गैया। हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो आं हारसिं थाङा माने आंनि लोगोफोरबो दङ। ओमफ्राय दा आङो दुगैखांना ओंखारखांबायानो ओमफ्राय दख'ना गानबानो जाबाय आरो सब रेडि जाजोब्बायानो। दा आङो इसिङाव दङ आरो माने आङो फुंनिफ्राय हाखु दाखुनो खामानिफोरखौ फोजोबनानै दुगैबाय नालाय दा 8:30 जाबाय। ओमफ्राय दैबो लोङाखै साहाबो लोङाखै जेबो लोङाखै आरो ओमफ्राय आंथ' माने गोजानाव थांगोन नालाय बेनिखाय दा आङो दै फुदुंबाय थादों बेयावनो दै गुदुं खालामबाय थादों बेखौ माने गुदुं खालामनानै मेरिगल्ड बिस्कुटजों जासिगोन आरो दा नै दै गिलाससे लाबाय बेयाव दै गुदुं दुंब्रुबो आरो ओमफ्राय नै मेरिगल्ड बिस्कुटआ माने आगोलाव गोलावमोन आरो एसे ओमफ्राय दाथ' नै जि खान्दा जाबाय गुसुं जाबाय आरो दा बेखौ जानोसै माने गासैखौबो पेकेटसेखौबो जाजोबनो हानाय नङा आधाबाबो जागोन आरो ओमफ्राय आधाखौ लांगोन आङो लोगोआव ओजोंहाय जागोन आरो साहाफोरजों। ओमफ्राय दिनै फुङावनो माने जोंहा धारनि नटिस होनना बुंनांसिगोन आरो धारनि नटिस फैदों। धारलाय नङा आंनि हासबेन्डआ बाहेरायाव थायो नालाय गामियाव जेबो खामानि मावनो मोना रायजोफोरजों बेनिखायनो बोसोरिकिया फैसा 2000 होनो नांगौ आरो बे 2000नि मानो दाखालिफोर रायजोनि मिटिं जानानै माने फिसा फिसा कागजाव लिरनानै होयो आरो ओमफ्राय बेखौ दिनै होफैदों जोंहानाव 2000 दा शुक्रबारै लास्टनो आरो ओमफ्राय दा आङो लाबोनानै होफैनांसिगोन। रायजोनि मिटिंफोराव ओंखारनो मोना ओमफ्राय रायजोनि जिखुनु खामानि सोरनावबा माने बनसावरि जिखुनु आरो रायजोनि खामानियावनो ओंखारनो मोना नालाय ओंखायनो 2000 होनो गोनां जायो आरो बोसोराव। जोङो मोनफैबाय नै जायगायाव खैराबारि कलेज आरो बियो खैराबारि कलेजाव फैदों ओमफ्राय नै लोगोफोरा गासैबो फैजोब्बाय जोङो ज'नो। दिनै बेयाव ट्रेनिंबो जागोन आरो जोंनि ओमफ्राय बोसोराव जोङो खैथा डिलिभारि खालामखो बहा लांखो बेफोरखौ सोंगोन ओमफ्राय आरो मिटिंबो दङ ट्रेनिंबो दङ गासैबो जमा जाजोब्बायानो। नै जि माखासे ट्रेनिं जागोन मिटिंबो दङ ट्रेनिंबो दङ आरो ओमफ्राय मा बुंबाय थायो नै जोंखौ बेबायदि होबाय थायो माने ओमफ्राय बियो खैराबारि कलेजनि मिटिं हल आरो ओमफ्राय बे वालाव थानाया माने बे फुटासो जोंबो फार्स्टआवथ' पेपार होननासो सानदोंमोन खिन्थु पेपार नङा आरो फुरा प्लास्टार खालामनायावनो फुटा थाखानाय नै नायलाय जि मोजां नुदों माने फार्मा दङ खोमा आरो बेबायदि फुटा खालामनाय जि मोजां नुदों आरो टाइल्स लगायनाय बायदि नुदों। 3टा जाबाय 3:19 जाबाय थांनो जाबाय आरो माने फुरा जाजोबाखैमोन मिटिंफोरा जोबाखैमोन आरो थेवब्लाबो जोङो ओंखारबोबाय ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै आरो गोजाननिबो नालाय ओमफ्राय दङ सानैसो बासाव थांनायफोराबो नै बास मोनफैबाय बेनिखाय फैनो होबाय आरो जोंबो स्कुटिखौ बेयावनो गालांदों नै। सोर नङा हाय भिडिअ बानायदों मोजां नांबाय मोजांखौनो नाङो दे। फैनानै बेयाव रेस्टुरेन्टाव साहा लोंबाय ओमफ्राय जायाखै नालाय आं दाबो मेरिगल्ड बिस्कुट जाबाय ओमफ्राय बिसोरो माने मिस्टिजों बनजों जाबाय आरो ओमफ्राय आं मिस्टि जाबाय। दा थांनोसै खैराबारि टाउना बेनो ओमफ्राय बेयावनो जों खामानि मावो आरो बै हाबलांनाय गेटथिंजाय नै सनाफोरा जि मोजां मंगलसूत्र दङ ओमफ्राय आरो नै सनाफोरा जि मोजां आरो जोंहा माने बेफोर गाननो केपासिटि गैया बेनिखायनो गाना आरो जोङो ओमफ्राय आरो लिपस्टिकफोराबो नै नों लानो
आं लागोन खोमा लिपस्टिक लायनो जि मोजां नुगोन नोंखौ नै लागोन दा नैया हो मा लानो निखौ बेखौ लानो निखौ ना ला दा मागोआव मोसानांगौ दा मागोआव लानांगोन दे मागोआव लानांगौ भेलाघराव हो नोंबो ला सोर लानो नै बेखौ बबिलाखौ फोननानै मास्क लानो नागिरदों कालार फुनो नागिरना मोनाखै ओमफ्राय कालारफोरा ओइ हिटु कालार दिसु नङा थां बेखौ लानोसै बिराद धुला जादों नालाय मास्कआबो गैया वान टाइमफोराबो जोरा बेनिखायनो फिक्स टाइमखौनो लानोसै आरो खर'हे हब नेखि मालाय मास्क लादो बायनानै मास्क लादो दाला मोखां गिदिराव फिसासो जागोन नामा मोजां बेरसोदो जादो टाइट जादो जागोन ओंखारगोन ने लबरसो ना माने बारा हाबोना नाय फिसा जादो एखे अलप डाঙर नाय एसे 20 टका लग मुदु सिले गरना खनि हाबबाय थानो आरो दा हाबबाय थाना बेखौनो लानोसै मास्कखौथ' लाबाय एसे फिसा जाबाय आरो मास्कआ ओमफ्राय माबोरै नुदोंथाय दाला मोखाङाव मास्क फिसा लाबाथाय समायाबो नुयोमोन जेब्लाबो लानोसै बिराद धुला जादों ओमफ्राय माने गोसोखाङा आरो बे फिसा मोनसे बुस्थुखौ दिनै गोसोखांनायावनो लाखाबाय ओमफ्राय बिसोरबो लादों नै गासैबो लाजोबदों ओमफ्राय थांसै दा खैराबारि टाउनखौ बायबाय खालामनोसै दा जोङो SBI ATM आव हाबलांनो नागिरदों मानोना फैसा नांगौ जादों आरो रायजोआव फैसाबो होनो दङ नालाय 2000 बेनिखायनो फैसाखौ लांनि आरो शुक्रबारैनो लास्टनो आरो बेनिखायनो दिनैनो होनो नांसिगोन दिनै दा फैसाखौ मोनलांबाथाय होसिगोन आरो रायजोफोरनो फैसा 2000खौ पेकेट लान्च नै जोंनो पेकेट लान्च होदोंमोन बेखौ माने आं जायासै आरो मिस्टि दङमोन मिस्टिखौ जाबाय दा बेयाव कचुरि ओमफ्राय केक दङ सेपटा जाना फैबाय कचुरि आरो केक नै आइया जागोन मालाय जानोसैहाय आइफोर कचुरि आरो केक दिनै मंगलबार नालाय बेनिखायनो जायाखै आङो ओरैबाथ' जागौमोन ओरैबा आं जेराव थांदोंमोन माने जि खामानियाव थांदोंमोन बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हायासै मानोना बेफोरबायदियाव भिडिअ बानाय जाया आरो बिदिनो जोंखौ माने बिदिनो हिसाबफोर लायो रायोबो बिदिनो बिराद भेजाल आरो खामानिया एकदम दा नै न'आव मोनफैबाय ओमफ्राय आङो पेकेट लान्च लाना फैनायखौ नै आइया जाबाय थादों बिदिनो माने आङो मंगलबारबा आं जाया नालाय बेनिखायनो न'आव लाना फैयो आरो आइनो ओमफ्राय दा आइया जाबाय थादों नै दा आरो मोनाबायबो माने आं दिनै फैसा दिहुनना लाबोनायखौ दा फैसाखौ हैनोसै माने दा शुक्रबारावनो लास्ट डेटनो आरो दहाय फुङाव मानो लिरनानै होफैबाय दा दिहुननाय लोगो लोगोनो हैनोसै ओरैबाबो हैखानोनो नांगोन आरो माने सेक्रेटारि लाहानि न'आबो जोंहानि न' खाथियावनो बेनिखायनो दा मोनाबाबो हैनो हासिगोन आरो दा आङो साफा जानानै लानोसै बिराद धुला नालाय मोनानानै दा आरो जेबो भिडिअ बानायथ'ला बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय